दिनै फुङावनो मा खालामखो दुगैनाय फाजिनो फुख्रियाव एसे माने बारथिंलाबायबाय हाला दाना मानो होनब्ला गोदोसो सेंग्रा समाव गोबां एक्सारसाइस खालामोमोन बेनि थाखायनो हायोमोन दाना मोदोमा गिलिर जाबाय बेनि थाखायनो हाला दानिया फुख्रियाव गेलेखांनानै एबा बारथिंखांनानै दुगैबाय टेंकलनि दैजोंसो दुगैयो दै जोंना मटर सटर गैया मानो होनबा दुखिया अबस्था लोगोफोर टेंकलनि दैजों दुगैब्लाबो फिल्टार खालामनानैसो दुगैयो बिना फिल्टाराव दुगैया बारु फिल्टार खालामाबासिनो मा खालामनो ना दुखिया अबस्था बेजोंनो सोलिसाबनांसिगोन मा खालामनो दानियाथ' दुगैनाया जासिगोनानो जाबायानो होनजायो दुगैखांनानै एसे माने सौथिंलाबायबाय आरो बिराद गोबावबो जाबायना एक्सारसाइस खालामिया हाला दाना एक्सारसाइस खालामनो मेङो एसे माबा खालामबानो मेङो खस्थ' खालामनो हाला गोदोसो बिराद गोबाव खालामोमोन 1 घन्टा गाहाम एक्सारसाइस खालामोमोन अब्ला बे समावथ' गोबां हायोमोन माने जोबथिं जोबथा बारथिं बारथा दाना मोदोमाबो गिदिर जाबाय दानिया दखानाव फैबाय दुगैखांनानै बे जोंनि गामिनि लामा दिनै मटर साइकेल गैया मटर साइकेलखौ बेलेग जायगायाव लांदो बिनि थाखायनो आं फुङावनो दखानाव थाबायनानै ओंखारबोबाय मोनसिगोनानो बारा गोजान गैला मानो होनोबा ससेल' देखायबाय नुहुरबायानोसै आरो दानिया दखान खाथि मोनफैबाय नैबेयो जोंहा गणशक्ति दै बैसांफोरनि दल बिथाङा काप प्लेट सिम्बलाव मेम्बार गेलेदों जाहाथे मेम्बार देरहायोबा प्रेसिडेन्ट जानायनि गाव आसा दं बिनि थाखायनो गेलेबाय आरो नै आलियाव आंना माबायदि गारिया दखान खाथिजोंनो खारबाय थायो मानो होनबा मेन रड खाथियावसो नालाय दखाना एकदम नुखायो आरो सानबाय थानो हायो खैखान खारदो ओमफ्राय आंजों फिसाजो फंबायनि फिसाला मोना दखानाव मेथाइ जानो फैबाय नेना दंफैखायो आरो दखाननिफ्राय थांनानै गुगामुग थांबाय गुगामुग थांनानै सिमिट टमटमाव लाना फैबाय टमटमाव लाना फैखांनानै न'आव दोननानै आरो दखानाव फैलायबाय दा दखानाव फैनानै मेथाइफोरखौबो साजायखांखाबायमोन नालाय दखानावनो थाफैफिनबाय दखानाव थानानै एसे लास्टाव भिडिअ बानायबावबाय आरो दिनै दखानखौनो देखायनोसै जेबो बिदि आपडेट भिडिअ बा ब्लगबो गैया नालाय बेनि थाखायनो दखानावनो भिडिअ खालामनानै एसे देखायबाय लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।